गाइस खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर स' दिनै मोनसे टपिक लानानै फैदों मोननैसो थिखोना सावरायनो नागिरदों स' दिनै एसां मोदोमा बेसां मोजां नङा एसे गगा मोननायजों बोरैबा जादों आसा स' रायजोफोरा जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो रायजोफोर स' सिदायै जोंनि टपिकआव आवगायनोसै स' गिबियावनो दाखालि जोंनि 2024 मायथाइयाव गोदान बोसोरावनो गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै थांबाय एक्सिडेन्ट नङा होमबा स' बेयाव बास गंसे पिकनिक जानो फैनाय आरो लोगोसे ट्राकजों जादों स' बेयाव 12 जनसो थैनानै थांबाय आरो माखासे एसे जखम जानानै दं स' गिबियावनो जायफोरा थैनानै थांबाय बिसोरनि जिउआव जाहाथे सान्ति मोनो आरज गसाइनिसिम आरज गाबनाय थाबाय आरो लोगोसे जायफोरा जखम जानानै दं बिथांमोनाबो जाहाथे थाबैनो मोजां जानानै फैयो आनान गसाइनि आरज गाबनाय थाबाय लोगोफोर स' बेखायनो आं खावलायनो नागिरो जाहाथे जोंनि ड्राइभारानो जायखिजाया लाइमोनफोरा एबा जायखिजाया ड्राइभारिस्टआनो जा गारि सालायबा गोबां सेफटियाव सालाय गोबां नायनानै सालाय मानो होनबा बांद्राय स्पिड थांनायाबो मोजां नङा गावनि थाखायनो माने दुखु फैयो नङा होमबा बेखायनो एसे जेसां हायो सेफटियाव सालायनो जानांगौ आरो एक्सिडेन्टआ जाखायो नङा होमबा आरो जायफोरनि नखराव बिसोरनि थैनानै थांबाय जाहाथे बिथांमोनखौ जाहाथे सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ होयो ना बेनि थाखायबो सरकारनिसिम आंनि चेनेल जानानै आरज गाबनाय थाबाय स' दायो आं सावरायनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना जे गारि सालायबाबो गोबां नायनानै सालाय पिकनिक होनना गोदान बोसोर होननानै बिदि बाइक लानाय स्पिड थांनाङा गारि लानानै स्पिड थांनाङा एबा जुमाय लोंनानै सालायनाङा आरो लोगोसे खोनानो मोन्दों बे ड्राइभारा मेगन मोदैबो दङमोननो जबरदस्ति लिंनानै लाबोदोंमोन गारिखौ बिदि जादों स' जायखिजाया एक्सट्रा ओंखारदों आरोना बाथ्राफोरा दा स' जायफोरा प्रेजेन्ट टाइमाव थागोन बिसोरसो मिथिगोन स' सिबिआइफ्रा इनकुवारि खालामगोन दा बिसोर मिथिगोन माबा मोनसे जाथाय जानानै बे एक्सिडेन्ट जाबाय स' नेक्स्ट प्रब्लेमा जाबाय हिट एन्ड रान मोनसे आयेन फैदों नङा होमबा मोनथामसे आयेन फैदों बेयाव आपडेट खालामदों आरो सिगांनिफ्राय दं स' बे मोनथामसे आयेनानो बेनि मोनसेया जाबाय हिट एन्ड रान बेखौ आपडेट खालामदों सिगांबो दंखायोमोन सासे ड्राइभारा एक्सिडेन्ट खालामनानै जुदि सिगां बेलेग जुदि जायखिजाया पुलिस स्टेसनाव कमप्लेन खालामोबा रिपर्ट खालामोबा बियो बेनि केसा एसे नर्मेल जायो एबा बेलेबल जायो स' दिनै बिदि नङा दायो सोलायबाय बियो नों जुदि एक्सिडेन्ट खालामनाय मानसिखौ गारनानै जुदि खारोबा बा नोङो थानायाव कमप्लेन खालामबाबो बियो नन बेलेबल जाबाय बे गोबां दुखुनांथाव स' बेखौनो आरो माखासे नों जुदि ड्राइभार जानानै एक्सिडेन्ट खालामनानै जुदि थैनाय मानसिखौ गारनानै नों जुदि खारो अब्ला 10 बोसोर जेल लोगोसे 7 लाखनि पेनाल्टिबो जागोन स' बिदि बानायदों स' गोबां साननो गोनां दा बयबो ड्राइभार जायो नङा होमबा जोंबो बाइक सालायो आरो गोबां मानसियानो जायखिजाया मानसियानो गोलैगोन माने बे आयेनाव स' बे आयेनखौ बेखायनोथ' बांसिन ड्राइभार स्टाफा मानियाखै इउनियना स' माखासे सोलाय सोल' खालामनांगौ होननानै सावरायदों नांगौबो स' बेनि सोमोन्दै रायजोफोरा एसे कमेन्ट खालामबा मोजां नङा होमबा आंबो एसे मिथिनो लुबैयो आरो सरकारखौबो बिसोरखौ धरना खालामदों बिसोरो जाहाथे बे आयेनखौ बोख्लायना लानांगौ एबा एसे मिलायनांगौ होननानै नंगौ सासे ड्राइभारा गावनि सकनि थाखाय स्टाइलनि थाखाय गारि सालाया गावनि परियालनि थाखायसो सालायो गावनि उदैनि थाखायसो सालायो नङा होमबा स' आरो मोनसे खोथा एसां जुदि 7 लाख 10 लाख जुदि पेनाल्टि होनो हायोबा बे फैसाजों बिजनेस खालामनो हायो माथो नङा मालायनि गारिखौ मानो सालायगोन सानसेयाव 500 लानानै हाजिरा नङा होमबा स' बेबो सोंथि फैयो स' जेरैथिं नायबाबो माने ड्राइभारनि बे आयेना माने बेरेखा जादों आरो ना अनलि वान साइड बायदि जानाय बायदि जादों स' बेखौनो खावलायो जाहाथे सरकाराबो जोंनि आसाम सरकारा मोजां डिसिसन लायो जाहाथे बेथ'
सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैनाय बेखौ जाहाथे माबा मेम'रेन्डाम बा माबाफोर सोलायजागोन नामा बिदि माने स' हमना ला सोरबा एक्सिडेन्ट खालामबाय स' आंनि साननाय मथे सोरबा ड्राइभारा जुदि पाब्लिक प्लेसाव जुदि एक्सिडेन्ट जायोबा निस्सय खारनांगौ जायो मानो होनबा बे इयाव थाबाबो पाब्लिकफोरा हगारनाय नङा बिखौ बुथारगोन आरो जुदि बहाबा गोजान जायगायाव जुदि रावबो गैयि जायगायाव निस्सय बिसोर मेडिकेल ट्रिटमेन्ट होगोन आरो खालामखायोबो नङा होनबा रायजोफोर स' बेखौनो खावलायनो नागिरो जे नोंथांमोनाबो जाहाथे गारि मोन्दों होनानै बाइक मोन्दों होनानै जाला माला सालायनाङा बे आयेगा बयनिबोखा आंनिबो नोंनिबो बयनिबो रावनिबो ट्राक ड्राइभारनि बास ड्राइभारनि बिदि कमार्शियेल ड्राइभारफोरनि बिदि नङा बे आयेना बयनिबो थाखायनो बानायदों स' बेखौ मोजां सानना लाखा आरो दायो इन्डिया सरकारा गोबां आयेन लाबोदों गोबां गोदान गोदान बेखौनो गोबां नायनानै सालाय ड्राइभिं आरो उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरखौबो बाइक हगारनाङा 1 बोसोरनि थाखाय बाइकआ सिज जागोन लोगोसे पेनाल्टिबो जागोन बेखौबो मिथिना लाखा स' हेलमेट गाननांगौ नंगौ गावनि सेफटिनि थाखाय हेलमेटफ्राबो स' माने दिनैनि जुगाव गारि सालायनो गोबां माने रिक्सि जादों आरो गोबां नायनानै सालाय स' बेखौनो सावरायबाय लोगोफोर स' रायजोफोर बिदिनो सावरायबाय एसे आयेननि सोमोन्दै आरो लोगोसे एक्सिडेन्ट जानायनि सोमोन्दै सावरायबाय स' जोबनायाव बेनो बुङो खावलायबाय जे जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय रायजोफोर आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादो आरो नोंसोरो साबस्क्राइब खालामबासो जों मोजां मोजां ब्लग बानायनो हागोन लोगोसे बानायनायनि थुलुंगा मोननो हागोन रायजोफोर स' आंना बे हाम्बल रिकुवेस्ट थाबाय जाहाथे बयबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामो आरो लोगोसे अब्लासो जाहाथे दावगानो हागोन जाहाथे जोंनि ओनसोलनि डेभलप आनडेभलपनि सोमोन्दै सुखु दुखु मोजां गाज्रि बेफोरखौ दिन्थिनो हागोन स' रायजोफोर स' आसा थाबाय निस्सय नोंथांमोना सापर्ट खालामगोन स' दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग